बेलासिनि गोजोन हामलायनाय आरो खुलुमनायखौ रायजो राजाफोरनिसिम बावहरनाय जाबाय। दिनै आङो बे समाव नै जोंनि गहपुर स्टेशनाव ट्रेन नेगासिनो दङ। आङो थांगोन दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरियाव। मैयानिफ्राय जोंहा सेन्ट्रेल हारिमु आफाद आरो लोगोसे सेन्ट्रेल आबुफनि कनफारेन्स बेयाव सोलिगासिनो दङ। बेनिखायनो आं मैयाथ' थांनो सोलाबाखसै, दिनै थांनो ओंखारदों। ट्रेन नेदों नै दसे उनाव आरो 15 मिनिटसोनि उनाव ट्रेना सफैसिगोन। टिकेट लाखांबाय आङो। रायजोफोर नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे। गोबां दङ नै ट्रेन गाखोग्राफ्रा। बे समाव बयबो आंनिसिम खौरां दैथायहरबाय थादों। बे सानजारि नोगोरनि जोंनि एसबि गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै फुंनिफ्राय फ्लेग हस्टिं हाबाफारि दंमोन, बेनिफ्राय माखासे सेमिनारफोरबो दंमोन आरो लोगोसे 12 बाजिनि उनाव सेन्ट्रेल आबुफनि गेवलां मेला दिनै आरो सेन्ट्रेल हारिमु आफादनि गेवलां मेला गाबोन जागोन। बेनिखायनो आङो दिनैथ' आङो साननि प्रग्रामखौ मोनहैला। आङो खमसे खम 6:30 बा 7 बाजियाव आङो मोनहैगोन बेवहाय। मोनानि आरो गाबोन साननि सानसेखौ प्रग्रामाव थानानै आङो लोगो मोनाब्लियाव ट्रेन मोनफिनो हजोंहाय। मोजांथार कमिउनिकेसना। 3 बाजियाव मोनो आरो 6 बाजि 8 बाजियावबो मोनो ट्रेन। गोबां दङ जोंथिं फैनाय, ओरै गहपुरथिं फैनाय। ओंखायनो थांनो ओंखारबाय आं नै दा। फैबाय नै आंना ट्रेना। बिराद मानसि ट्रेनाव दं। बाप माबोरै गाखोगोन, बिराद भिर। ट्रेना नै ओंखारग्राबो एसे दं बारु नै, ओंखारबा गाखोनोसै। बिराद भिर जादों नै ट्रेना, जायगायानो गैखाया। गैया, रायजोफोर जिरायनो मोनासै नै। थेवब्लाबोथ' थांनांसिगोन जाहैबाय। बिराद मानसि भिर एकदम। जेरैबो मानसि गोजानै गोजौ गाहाय। हारमुथिनिफ्राय जायगा मोनगोन होनदों, नेगासिनो दं बेयावनो बेखौनो। नैबे जाबाय दाउदै, नैबे साना भाजा पेकेजिं मोनो बिथिंजा, मिथिबायना? ना खालामब्ला जानोबो मोजां जायो, साफा जायो आरो। जोंनि सानजाहा ओरैहाय मा होनो बरगांनिफ्राय सानजाहा मोनो बेखौ। मोजाङानो। हारमुथि स्टेसन मोनफैबाय नै। हारमुथि स्टेसन बेबो मोनसे जंसन जायो। ओरैहाय बेनिफ्राय नाहरलगन थाङो, बेनिफ्राय गावलाङो नाहरलगना, बेनिफ्राय ओरै सानजाहा एखे डिब्रुगड़ लाइनाबो बेजोंनो थाङो। बेनिफ्राय डिब्रुगड़ बारनानै ओरैहाय सिमेन्टसापुरि, सानजारि नोगोर, मुरखं सेलेकसन ओरै थाङो आरो सानजाहा। खारफिनसिगोन नै जोंना ट्रेना।
लखिमपुर बियो स्टेशना बैथिं थाबाय बै नुहुरनाया मेडिकेल कलेज बियो लखिमपुरनि एसे गोजान जायो बे सिङाव थानाय बगिनथिनि बियो फरेस्ट बियो बिनि साखाथि फाखाथियाव बर'फोर दंसोगारो बै न'खर नुनायफ्रा गासैबो बर'फोरा लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव दं बियो बिराद गोगोम बिफां हाग्राया धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे एरियाफ्रा जायगाफ्रा दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो बिराद दै लोमो एकदम न' स' हाबलांजोबो दै सिङाव दिनै गगामुख स्टेशननि एसे सोनाबहा बियो आरो बिनि सानजाहाबो समाजान होननाय दङ बेवहाय बिराद दै लोमो दैज्लाङाव नैबे लामायानो रायजोफोर NSPC पावर प्रजेक्ट थाङो बे लामाया ओरै साहाजों बराबर एकदम अरुणाचल मोनहैयो बियो गगामुख बियो गगामुख स्टेशन मोनबाय जों नै बर'फोर दं बिथिंबो थांबा मोनहैगोन आरो बिनि सानजाहाथ' आरो मेजर बर' जाहैबाय लोगोसे मिसिं दं आरो देउरिबो दं बिथिं ये डिब्रुगढ़निफ्राय फैनाय बियो नाहरलगुन थांगोन बियो डिब्रुगढ़ टू नाहरलगुन खोब स्टेन्डार्ड आरो साफा ट्रेन बियो मोनसे खिन्थु एक्सपेन्सिभ आरो दैज्लाङाव बिराद दै लोमो बेफोर जायगाया नै गासिबो दै दङ दै ना हमगासिनो जेफ्रा रेडि थाखायो आरो बेयाव बेबायदि बिराद दै लोमो बाहाय जायगाया बियो बिराद बाहाय बिराद दला जायगाया दाबो दैफ्रानो राननोनो रोंखाया बिराद दै लोमग्राखायनो न'फ्राबो खाथि खाथियाव गैया एकदम गोजान गोजान न'फ्रा ओरैनो एसे बै माबायाव एसे बोरि जानायाव बेसर खुबैदों फैनायावनो बिराद मोना फैबाय रायजोफोर खोमसि खोमल' जाबाय नै सिला फोथार मोनबाय जोङो सिला थारैनो सिमोनसापुरि मोनफैबायानो जोङो नै ओंखारनो जाबाय लाखिहां जादों लाखिथ'वाखै 2 बाजियाव मोनदोंमोन आं हजों ट्रेनखौ जोंनि गहपुराव बेवहाय थारैनो 2 खावसे जाफैमारबाय बारा गोजान नङा स्टेशननिफ्राय खाथियावनो इ-रिक्सा लानानै ससे थांबानो मोनो सिमोनसापुरि मोनफैबाय नै स्टेशनाव ओंखारबाय नै थारैनो बिराद मानसि नै मिथिङाव थांग्राबो दं आरो गावबागाव न'खराव थांग्राबो दं
दा आङो इ रिक्सा हमनो थांनोसै ओरैहाय खोलाहा मोनफैबाय नै थारैनो मानसिफ्रानि रायजोफोर एकदम हालुं मैलुं मानसि ओंखारदों नै ट्रेननिफ्राय दरखङानो जायगा थोलायथारा एकदम नै बिथिं रिक्सा दङ अट'बो दङ नै गारि फिसाफोरबो दङ मोनफैबाय एसे खोमसि खोमलाव जासिगोन आरो लाइटआ बोरैबा साथिया नै रिक्सायालाय मोनबायमोन मानसियानो सासे गैया आं हारसिंल' नै रिक्साजों थांगासिनो दं मिटिं जायगासिम नै बयबो थांगासिनो दं लाइटआ एसे खम बेयाव सिमोनसापुरि सानजारि नोगोरनि टाउन बियो नै मेन नेशनेल हाइवेखौ मोनफैबाय नै मावनानै मोनथारसिगोन बारा गोजान गैलिया फैबाय आं नै दायो गेट मोनहां जादों र' बाजारनि नै बेनो नै बेनो मार्केटनि गेटआ बेनो नै दासो मोनफैदों आङो बेवहाय आदा सासे नेनानै दं आंखौ बबेथिं थाखो आदायाबा र' मस्थ' गिदिर बाजारा नै नायख'नो हाया ओरैबो गाबोन सानावसो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो बाजारखौ ओइ नै जा आदाखौ लोगो मोनबाय आङो नै ओइ गोजोनथोंसै आदा गोजोनथों नै आदा सासे दंबावो नै जा सेरजा अस्थाद आदा गोजोनबाय सफैबाय बेखिनियावनो बे समाव आङो नै बेवहाय गाहाय जौसाङाव मोनसे मोसानाय नुफैदों ग्रुप जादों बिथांमोना क'क्राझारनि अरिजिनेलि बोराय बुरैखा सानैबो आरो नै जौसाङाव गोबां आलासिफोर दङ बिथांमोन जोंनि हारिमु आफादनि दिनैनि भिडिअखौ आं बेजोंनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों आरो गोजोन हर